हानजालायनो जोंनावबो बर'निनो थै दं दिखाखौ नंगौ मुस्लिम बर'आ खिन्थु गुबुन हारिनि गेजेराव थांबा नोंनो बड'लेण्ड नाङा होनो आरो टिभियावबा माने बुंबाथाय जेरावबो सारा आसाम गोसारजोबो नालाय बड'लेण्ड टिभि कोयाव बड'लेण्ड नालागे बर'बिला माने बुरबने একটু বলে মানে ভাল পাই ভোট দিব বঙালী আছে ইয়াত অসমীয়া মানুহ আছে মুছলমান আছে ইমানে বুৰ্বক নেকি তেওঁলোকে বুজি নাপায় নেকি এইবিলাক যে কিয় কৈছে ৰাজনীতিৰ উদ্দেশ্যত কৈছে আমি সত্য চিন্তা সত্য ইচ্ছা আমাৰ অন্তৰ সত্য আমি লোকদেশ নকৰোঁ আমি ঠগাব বিচৰা নাই মানুহ আমি বড় সমস্যা সমাধানৰ কাৰণে আন্দোলন কৰিছোঁ জিকি গ'লে তাৰ কাৰণে কাম কৰিম এইটো সত্য কথা ইয়াত লোকদেশ নাই আপোনালোকে তাকে গ্ৰহণ কৰিব লাগিব বৰঞ্চ 2001 চনত 2003 চনত যেতিয়া বিটিচি গঠন হৈছিল মই যেতিয়া সভাপতি আছিল পিছত ৰাজ্যসভা মই নিজে কৈছো এতিয়াৰ পৰাই আপোনালোকে অংশীদাৰ হওক বড় সমস্যা সমাধানৰ ক্ষেত্ৰত আর যেতিয়া আপোনালোকে অংশীদার হব তেতিয়া যিটো ব্যৱস্থা ইয়াত আহিব এই ব্যৱস্থাত আপোনালোকে নিজৰ অংশ পাব আর যদি আপোনালোকে সমৰ্থনই নকৰে কেনেকৈ পাব আপোনাক কিয় ল'ব আমি তো সমৰ্থন কৰি পেলাই আগবাঢ়ি আহক আজিও মই কওঁ চব জনগোষ্ঠী আহক বিটিচিত যিখিনি ভুলভ্ৰান্তি থাকি গ'ল নতুন চুক্তিত আমি সেইটো শুধৰাই পেলাই আকৌ মানে খোলা আৰু লিবাৰেল এটা ব্যৱস্থা কৰিবৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰিম চবৰ কথা আমি শুনি পেলাই আগবাঢ়ি যাম সেইটোৱে ক'ব বিচাৰিম নহ'লেনো কি আছে ৰাইজে কয় गोबां बाथ्रा बुंनांगौ जेबो गैया दा इउपिपिएलखौ लानानै दिल्लीनिफ्राय डिसपुरसिम सावरायदों दा दिनै समाव सब राजनैतिक दलनो इउपिपिएलखौ नांगौ बयबो मा बुंदों क'क्राझाराव मोनसे देरहादों आसामनि दस्रा माबायाव समस्तियाव जोंखौ देरहादों बहायनांगौ बिदि सोरखौ देरहाहोथ्र'नो जोंलाय दाना खोथा फैदों बिजेपियाबो मा बुंबाय सिं सायाव जों हाग्रामाजों एलायन्स खालामसै सिङाव जोंखौ आसामनि दस्रा सिङाव एफा बरनाया देरहाहोदों कংग्रेसआबो बुङो बिदिनो आरो माबाया सोरखौ देरहाहोथ्र'नो जोंलाय नाथाय जोङो बेखौ नायदों इलेक्शन जाथारनोसैनि कयेकदिन आगोल जाय हानजाया जोंखौ क'क्राझाराव देरहाहोनो थाखाय खामानि मावगोन बेखौनो गुबुन समस्तियावबो जों देरहागोन गामाखालि जोङो पेपार स्टेटमेन्ट होबायबायनांगोन जोंखौ मदद होदो एबाराव जों रावनोबो मदद बिनानै पेपार स्टेटमेन्ट होआखै बरंच जोंखौ मदद होनो होननानै गुबुन राजनिति हान्जाया पेपार स्टेटमेन्ट होनाया आरम्भ जाबाय दाथ' मोनसे घटना दहाय आं थांबाय थानायावनो आंनो फन रायलायहरबाय 30 तारिख ना 31 तारिखआव लायनो बिजेपि मावनाय एजिपि मावनाय आसु एजिवाइसिपि बै तामुलपुरनि बै गान्धीबारियाव माबा शभाजात्रा खालामनाय जाहैदों दलजात्रानि नामा शभाजात्रा मैदेर मासे लाबोलायगोन नियमजों नोंस्रा मैदेर मासे लाबोलायो ओइदिन आं थांथारनांगौ जाहैदों बीजेपी विदाय एजेपी विदाय यूपीपी वेलकाम मैदेर गाखोनानै आंनो देरहानायनि राव नङाबा माथोलाय देरहानायनिनो मोनसे गल्प नङा होमबा आं केन्डिडेट हिसाबै एसेबां रंजानो नाङा देरहाबाबो आं रंजानाय नङा जेनबाबो आं गाबनायबो नङा आं केन्डिडेटसो माने केन्डिडेट आङो मोनसे बिराद गिदिर मिशन जोंहा हारि हिसाबै नङा होमबा बहाय रंजा बाजानो इलेक्सन मारिनांगौ जानाय এইবার देरहाबा खिन्थु 50 बोसोर फासैबावो बेखौ मिथिनानै लाखा एनडिएफबि एबसु ज' लोगो नांनानै भारत सरकारजों रायज्लायनानै जि मोनसे बर' जेंनाखौ सुस्रांनायनि मोनसे राहा लादों बे जुदि बोरैबा फेलें जानांगौबा 50 बोसोराव भारत सरकारा रावजोंबो रायज्लायनाय नङा गिनायबो नङा बेखौ बुजिनानै लाखानांगोन ओंखायनो आंनि जेंनाया बे सोमावसारग्रा हान्जानि जेंनाय जागोन आंनो जेंनायनि अखानायैनो आं लेखा लिरफिनगोन खन्थाइ लिरगोन आङो हाथाय बाजार खालामगोन आंहालाय मा दुखु दं जेनोबाबो आरो देरहायोबाबो आङो गारि मटर गाखोनानै मेथाइ जानानै रंजा बाजा मोसानायनि खोथा गैया जैदिन देरहागोन ओइदिन आंनि खर'आव बेसेबांबा गिदिर बिबारा गोग्लैफैबाय होननानै हमना लागोन ओंखायनो बे देरहानाया मोनसे बिसनिसो देरहानाय सोर मा बुंदों मा बुङा बेखौ बारा खोनासंनो नाङा दा पेपारफ्राबो टिभिफ्राबो नोंखौ खोथा बुंथ'वाखै खारन खुनु हान्जायानो गावसिनि
गोसोनि साननायखौ दाबो फोरमायाखै ओंखायनो बिसोर दा बुंलांनायफ्राव ओरैनो सानलाबायनानैसो बुंदों फोथायनो नाङा जोंनाथ' टिभियाव जै माबा ओंखारबाय मैयाना दाखालि मा जाबाय इउपिपिएलखौ एआइइउनिल' सापर्ट खालामसै होननानै स्टेटमेन्ट मोनसे ओंखारबाय मोनायाव फनानो लामाखौ सापर्ट खालामसै माथो सापर्ट खालामसै ओमफ्राय नंगौ होनब्लासो खुसि जागोन नङा मा दुखु जागोन आरो नंगौ नङा समासो खिन्थासिगोन र' थाथ' बेसे जादों बेफोरखौ लानानै सम थानो नाङा आङो मैयाबो बुंदों जयेन्ट एक्सन कमिटिनि मिटिङाव फंसे बाथ्रा बुंदों बे इलेक्सनखौ केन्डिडेटआ देरहानाय नङा आं उरखावग्रा ब्रह्मआ देरहानाय नङा इउपिपिएलआबो हानजा हिसाबै हारसिं देरहानाय नङा देरहानांगौआसो देरहाग्रोनांगोन मोनफ्रोमबो न'खराव जों देरहाग्रोनांगौ आरो मोनफ्रोमबो गामियाव जों देरहाग्रोनांगौ न'खर जेसेबां भट दङ जों देरहाजोबनांगौ आरो गामि दरफ्रोमबो जेसेबां भट दङ जों देरहाग्रोजोबनांगौ होमबासो आं देरहागोन बाथ्राया बेसो आं हारसिं देरहानाय नङा ओंखायनो देरहानाय जेननायाबो आंनि बाथ्रा नङा देरहानाय जेननायाबो आंनि बाथ्रा नङा दाखालि आङो मुसलपुरनि लेब्रापारा होननाय मोनसे गामियाव थांदों बागानपारा समस्थियाव गोलैयो काउन्सिलाव बेयाव गामिनि मानसिफ्रा मा बुंबाय सार जोंनि गामियाव 800टा भट दंमोन 2015आव दा हयतोबा 900टा जाबाय जानो हागौ 800टा भटनि गेजेराव बै समावनो सोरनाबा भट जायाखै सोरनाबा केन्सेल जाबाय थेवबाबो 600टा भट मोनदोंमोन जों पिसिडिआर जोंनि ग्रुपआ आरो एबाराव भटआ जुदि 900 पास जाबायबा 900नि गेजेराव 100सो जुदि भट जायालासिनो 800 जायोबा जों बेसेबां मोनगोन होननानै सोंदों आङो बेसेबां मोनदोंखौथ' आं बुंनो हाला रायजोफ्रा होनदोंबा गामि दरनैनि मानसिफोरनि भटलै बियो सार नैबे गामियाव हबे नब्रैयाल' बिपिएफसै आरो बै गामियाव गासै 8थासो न'खर बिपिएफ दं जाहैबाय 8 आरो 9 12थाल' बिपिएफल'सै 12थायाव जुदि 6 खरि भट थायोब्लाबो बेसेबां थायो 100टा भटआनो जागोन होमबाथ' जोङो 800 भट जायोबा 700नि बारा भटखौनो मोननांगौ जोङो दा बेबायदि बारायदों भटआ जेरावबो बेबायदियै बारायदों दा जोंनि आन्दलन जायो बिपिएफनि मानसिफ्रा सोर थांखुमायो मैया जयेन्ट एक्सन कमिटिनि कनभेनसन जादों दतमायाव बिपिएफनि मानसियाबो थांदों दा जेरावबो रायलायदों प्रमिलारानि ब्रह्मआ देरहाया होननानै आंथ' आरो जेबो बुंनाय नङा जोंना आखला बिदिबो नङा जों एसे भद्र मानसिफोर गोजा नाथाय बे बिपिएफआव सासे मानसि दङ एक्स एमपि रायजोसभानि एमपिआ दैमारिया बेना खुगायाव बाथ्राफ्रा बारा लागाम गैया बियो एसे जानला मोनला बुंनायखौ जागायदों आरो बियो मिथिं दावथिंफ्रावबो दाखालिबो 10 तारिख फेब्रुवारियाव गावसिनि बिथिङाव मा बुंबाय बियो सानसुमा खुंगुर बैसुमतियारि नामा सौरै एसके एसके माने मा एस माने सेक्रेट के माने किलार जायो सेक्रेट किलार आरो इउजियामा इउ माने आन्दार जि माने ग्राउन्ड आन्डारग्राउन्ड हारसिंनि मानसि बैसोआव देरसिन मानसिखौ बेबायदि जाथा मोनला अपमान खालामनानै जंखायनाङा आं जिबनाव बिराद राजनितिखौ नुबोबाय आंनि देरसिन मानसिजोंबो नांलायबोबाय प्रेमसिंजों मालाबा ज' दंमोन मालाबा उल्था जालायदों सानसुमाजों मालाबा ज' मालाबा उल्था नाथाय आंनि बैसोआव देरसिन मानसिखौ आं मालाबाबो बेबायदि उपलुमा खालामनानै जंखायनानै खुनु दिन गाज्रि खोथा आं बुंफेराखै नाथाय बिसोर बुङो आंनिफ्राय 6 बोसोरसो दुइसिन बे दैमारिया सानसुमा दानिफ्राय 10 बोसोरसो दुइसिन बिदि मानसियाबो बिदि बुंनो हायो रायजो सभायाव थांलायलायनानैबो बेबायदि बुंनो हायो ना आखला बिदिनो खाना बाथ्रालाय गारनो हाया बाथ्रायाथ' बेनो नाथाय जों गारनाय नङा जों बुंनाय नङा आरामायाबो दाबो बुंथ'वाखै माने बुङो बेबो मालाबा बुंबा बुंगोन बे नाथाय बैखौ बोसोरनांगौ खोथा गैया दा मा होनदों जाहैबाय कमिलाखौ आइजो केन्डिडेटनो आइजोफ्रा भट होजोबथारनांगौ जायोना आइजोफ्रा दा ओंखायनो मा होनो आइजोफोरनि सेन्टारफोरनो फैसा होयै बायनायनि प्लेनिं खालामदों जाहैबाय नाथाय खबरदार जोंना आइजोनि जेसेबां आइजो वार्कारफोर दङ दिनैनो दानो इउपिपिएल एबसु गासिबो लोगो नांनानै जयेन्ट एक्सन गामि दरफ्रोमबो आइजोफोरनि मोनफ्रोमबो ब्रिगेड दानानै थाखा लानायखौ होबथानो खामानि मावनांगोन दानिफ्राय जेबो लामा गैला सरकारानो जेखि बुङा नरेंद्र मोदी को लाभगन हमें वोट दो जिता दो सरकार बनाने का मौका दो बदलाने का
समयसामय समाधान खालामग्रा गंसे बुंनानै आखाइ खबनानै भट बुथुमनो नागिरदों बे जुगा गैला बेखौ जों फोजोबनांसिगोन जुद्धआव ओंखारबाय जेब्ला गुबुन बाथ्रा मानो रायखोमावनो गणतन्त्रनि जुद्ध राजनितिनि जुद्ध संबिधाननि जुद्ध मोनफ्रोमबो जुद्धखौ जेनोबा बिराद गाज्रि जायो आरो मोनफ्रोमबो जुद्धखौनो देरहानो हायोबा सिगांथिं जों दावगालांनो हायो ओंखायनो बे जुद्धखौबो देरहालांनानै सिगांथिं दावगालांनायनि मोनसे थांखि आरो थिरांथा लानानै ओंखारलांनो आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै आखाइ खबजबनानै बेखौल' खावलायगोन जे देरहायोब्लाबो बेखौ उरखावग्रा ब्रह्मनि देरहानाय दाहोन जेनोब्लाबो उरखावग्रा ब्रह्मनि जेननाय नङा देरहायोब्लाबो जों खौसे गोहोनि देरहानाय जेनोब्लाबो खौसे गोहोनि जेननाय आरो ओंखायनो जोङो मानो जेननो खौसे गोहोखौ जेब्लायबो देरहासार खालामनानै गोदान जारिमिन लिरफिननायनि सम फैबाय थांनाय जों